खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय फरायसाफोरनि बागै। जोंहा फरायसाफ्रा थाखो खथायाव फोरोंगिरिफ्रा फोरोंबाय थानाय समाव जे सोरबाया बुजिनो हायो, सोरबाया बुजिनो हाया, बे मानि थाखाय जायो, मा जाहोननि थाखाय जायो, आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थालांनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर। जोंहा थाखो खथायाव जिरायनायनि सायावबो बुजिनो हानाय गोहोआ खमायो, माने जिरायनायखौ लानानैबो जोंहा बुजिनाय बुजिया जायो आरो फरायसाफोरनि गेजेराव। थाखो खथायाव जुदि नोङो उनथारनि सारियाव जिरायोब्ला फोरोंगिरि, बर्ड आरो क्लासाव थानाय गासै फरायसाफोरखौबो नुजोबनाय जायो, माने नुहुरजोबो आरोना। बेयावनो सोरबा एवथुलायनाय आरो सोरबा बुंखोमानायफोर, फाल्थु खालामनायफोर, बेफोर गासिखौबो नुसनोब्ला नोंनि गोसोआ माने फोरोंगिरिया फोरोंबाय थानाय बेफोरखौ थाल लाया जायो आरो। माने बै जायफोरानाखि एदावलायबाय थायो बिथिंजायसो नोङो माने थाबनो नोजोर गोग्लैयो। अब्ला फोरोंगिरिफोरनि बुंनाय फोरोंनायखौबो नोङो थाल गैया जालाङो आरो। दा माब्लाबा नोङो थेन्थ'नोबो ओंखारनाय हुदाबो फैनो हागौ। अब्ला नोङो फोरोंनायाव माने बुजियै जालांगोन, माने गोसो गैयै जालांगोन आरो। फरायसाफोर, दानिया क्लासनि सिगां सारियाव माने सिगाङाव जिरायोब्ला मा मुलाम्फा जायो बेखौ आं एसे सावरायदिनोसै। जोंहा सिगांथाराव बा आगोलथाराव जिरायोब्ला नोङो गोसोम बर्ड आरो फोरोंगिरिखौल' नुनो मोनबाय थायो। उनाव नाथाय फरायसा लोगोफ्रा मा खालामदों, मा मादों बेफोरखौ नों जेबो नुसना, माने नुनो थाङा आरोना। नों गावनो सिगां जाखाबाय नालाय, सिगांनि सारि डेस्क बेन्चआव जिरायबाय नालाय, ओंखायनो उनथिंजाय मा खालामदों मा खालामा बेखौबो नों नुनोबो थांला। फारसेथिं फोरोंगिरिया नोंनि साखाथियाव थागोन नालाय, फोरोंगिरिखौबो नों नायबाय थानो गोनां जागोन आरो गिनानै नोङो फोरोंगिरिनि बुंनाय खोथा बाथ्राफोरखौ नोङो थाल लानो गोनां जाबाय थागोन आरो। दा उनाव मा होनदों, फोरोंगिरिया खाथियावनो थानायखाय आरोना फाल्थु खालामनोबो नों खाबु हानाय नङा, माने खाबु थानाय नङा आरो। फोरोंनायफोरखौ बे समाव अब्ला गोसो होनानै खोनासंनो हागोन आरो नों। फोरोंगिरिया सिगाङाव जनाय फरायसानि रोंनाय रोङैखौ बिथाङा नोजोर खालामबाय थायो। बेबायदिनो आनजादाव मोजां नम्बर मोननायनिबो खाबु थायो आरो फरायसाफ्रा बेबायदि खालामोब्ला। गोबां फोरोंगिरिया फोरोंनायनि उनाव बुजिदोंना बुजियाखै बेखौबो नोजोर होयो। आरो सिगाङाव जिरायनाय सोरबा फरायसाया बुजिबावनो आद्रा थानायखौबो फोरोंफिननो खावलायोब्ला फोरोंगिरिया फोरोंफिनबावनो गोनां जायो, बा सोंबानो फोरोंफिननो गोनां जायो आरो। ओमफ्राय मा होनबावदों, जोंहा डेस्क बेन्च माने बेन्चआव जिरायनायनिबो जोंहा मोनसे माबा दङ, बेयाव रोखोम दङ। जोंनाव बेन्चआव जिरायनानै माबायदि जिरायोब्ला मोजाङै बुजिनो हायो बिनि सायावबो जोंहा एसे थाल लानो गोनां। सोरबाया बायदि बायदि रोखोमै जिरायनानै मोजां मोनो, जायनि जाहोनाव बियो सुखुवा जायो, माने फोरोंनायखौ थाल लानो रोङाबा फोरोंनायखौ गोसो होआ जायो आरोना। सोरबायाबा डेस्कखौ एसे गोजानाव लानानै, सोरबायाबा खाथियावनो बजबनानै, सोरबायाबा बायदि बायदि रोखोमै जिरायो आरोना। दा इयाव ओरैबायदि बुंबावदों, जोंहा जुदि नोङो थोंगोर गोथोङै जिरायोब्ला, गोसो होनानै खोनासंब्ला गोसोआव थायो। नंगौ, नोङो डेस्क बेन्च खाथियाव होजाबनानै आराम जुदि थोंगोर गोथोङै जिरायो, अब्ला नों गोसो होनानै खोनासङोब्ला गोसोआव थानो नांगोन। आरो मा होनबावदों, जुदि फावसायनानै गंनानै जयोब्ला फोरोंनायफ्रा गोसोआव हाबनाय नङा आरो गोसोखौ बादुला खालामगोन होनना बुंदों। मानो फावसायद्रायनानै गंनानै जिरायोब्ला फोरोंनायफ्रा गोसोआव थायानो, माने जेराव बादुला बानाय अलसिया नुखायो आरोना। फरायसाफोरखौबो जों अलसिया नुगोन बेबायदि जिरायनानै जायफ्रा क्लास लाबाय थानायाव खोनासंदों बिथांमोनखौ जों गोसो होयै, लोरबां बेबायदि आखुनि नुखागोन आरो बेनिखायनो गोसोआव थाया, गोसो होनो हाया, बुजिनाय जानाय नङा होननानै बुंदों आरो। जुदि नोङो एसे दावखोनानै एसे गहां जानानै जयोब्ला फोरोंनायफ्रा गोसोआव थाब हाबो, थाबै बुजिनो हायो
आरो गोसोआव बानाय मोजोमनायबो फैयो आरो बेनिखायनो एसे दावखोनानै गहांनानै जयोब्ला नों फोरमान मोननोबो हागोन आरोना गावनो गाव। नाथाय गादि गोनां मासियाव जयोब्ला गोसोआ बुथुवा आरो बादुला जालाङो। माने नोंनि सुबिदा बायदि बादुला साइज खालामनानै जिरायब्ला माने गोसोआ माने गोसोखौ होसारनो हाया आरोना बादुला अलसिया जालाङो। खायसे फरायसाया फोरोंगिरिया फोरोंफुबाय थानाय समावबो माबा माबि साननानै बिनि गोसो दावथुराया रिउ रिउ गोजानाव बिरलांनानै हायनारि मिथिंगा सिख्लाजोंसो गेलेहैयो। दा फोरोंगिरिया फोरोंफुबाय थानायाव बेबायदि गोसोआ मुखुब जाहैनायावनो गोबां फरायसाया मानो फोरोंनायखौ बुजिया जालाङो आरोना। बेनिखायनो मानो फोरोंगिरिनि फोरोंनायखौ गोसो होना हमदांनो सोलोंनो नांगौ। अब्ला फरायसाफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखिसै। नोंथांमोना बयबो बुजिखागौ थाखो खथायाव फोरोंगिरिया फोरोंफैनाय समाव माबायदि जिरायोब्ला माबायदि खालामोब्ला जों थाबनो बुजिनो हायो बा थाबनो बुजिनो हाया बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ। नोंथांमोनानो नुखायो नोंसिनि थाखो खथानि गेजेराव फरायसाफोरनि गेजेरावनो सोरबाया थाबनो बुजिनो हानाय सोरबाया थाबनो बुजिनो हायै बेफोरखौ नोंथांमोनानो नुबाय थाखादों। अब्ला फरायसाफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना उननि समाव आं फरायनायनि बागैनो मोजां मोजां माखासे कन्टेन्टफोर लाबोनानै आइडियाफोर टेकनिकफोर लाबोनानै आं फरायनायनि बागै नोंसोरनो जेसेबां हायो एसेबां हेफाजाब होनो नाजागोन। अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै। दोनथ'बाय। बाय बाय।